नै आबौ हा नोमफाया फन हरदोंना हराखै खयथासोआव मोनफैगोननो? हरखांखाबाय आबै दा 9:30 मोनफैगोनदां। ए दे बिदिबालाय फैथोंसै। माने फ्लाइटआ एसे लेट जादोंना बेखायनो लेट जाबाय सफैनायाव। औ अब्लाबोथ' ना दा फैखागोन बियो ओमफ्रायथ' गोबाव समनि उनाव दिनैसो फैगोन। आंखौसो लांफैनो फैनो नागिरखादों बिसोरो नङाबा फैगौमोन। आयौ आबौ हाबाब दानो मानो थांनांगौसै आंथ' बुङैसो गोबाव थाबाव आंबालाय हगार हरगोन नामा हगार हराना? नंगौना आबै ओमफ्रायथ' आंबो थांनो गोसो गैखायाब्रा दानो आइमोनासो दानो फैनो नागिरदों आंखौ लांफैनो। जारलासो जागोनहाय बिसोरजोंबो हा बिबैनाव फैदों माथो जानो दं ने आबौ? बेनोथ' आबै जायखिजायाना ओमफ्राय दसे थानानै आं ओंखारलांसै दे आबै। आयौ हा बहाथो थांबावनो आबौ दासो? थांनायाथ' बिदिनो दसे एसे थांनो सानदां बेरायनो। ए हा बहा थाङो नोंबो दाना हा माथो दंबावो आबौ नायनोलाय ओरैनोबाथ' नों थांबायानो थाखायो माथो। आरे आबै होमबाबो माने नुजोबाखैना आङो दाबो एकदम खना खनला मेरला जायगा दंबावो। हा गामियावलाय माथो नुबावगोन नोंलाय दे थांना फैबानो जाबाय। नोंलाय मा मोनथिनो दे आबै आंबा बबाव थाङो। आयौ आंनो मोनथिया जायगानि मानसियानो दे नायजोबखा आबौ दे। जागोन दे आबै थाथ' दे। आंथ' ओजों मादै मोनावसो थांनो नागिरदों नाथाय लिंहरबाय थानायलाय थांनो ना मानो नंगासिनो आङो। हा दा थाब फै नोमफाया दा सोंलायगोन आंखौसो रायलायगोन नङाबा। अके आबै अके। एफा सेंग्रा देरनानै गोमाबावो आबै गोमागोन बायदि बुंखायो। एहाय आबौ अब्लाबो आंहा गियोना नोमबैया नै ओरैनोबा नायल' जाल' फिसौला सासेल' आंनि आबौ सना दे थां दे आबौ दे। ओमफ्राय नै बैयाव अमा बेदर एवना दोनखादों आङो बेखौ जालांदो दे आबौ दे। दे आरो जागोन आबै मा एसे अनो फालाय देनाय। नोंखौ अनाबा नैबे नोमबायालाय सोरखौथो अननांगौ देनाय। औ दे आबै ओमफ्रायथ' आनै दं होनदोंमोन ना आनैया बहा थायोलै? मानियाथ' हा बांद्राय गोजानावबो नङा नै जोंनि एसे गोजान माने एसे खाथियानो जायो बांद्राय गोजानबो नङा खाथिद्रायबो नङा आं फन हरनानै लिंहरगोन दे खेबसे। औलै आबै लिंहर दे नायनो लुबैदों आङो। हा नङाबालाय जोंबो थांनो हायो ओजोंहाय नङाबा गावखौबो लिंहरनो हायो दासान्दि खामानि सोलाबथ'वाखैमोननो बेबो माबा बेसर रोगागासिनो बेखायनो आबौ सना। अ दे आबै जोंबो थांबा थांजायोबालाय थांजागोन। औ दे आं एसे खामानि मावहैनो दे आबौ दे। अके आबै दायो फैगोन दे आङो ओमफ्राय टेनसन लानाङा फन हरबाय थानो नांखाया आं हरगोन ना। टेनसनालाय बोरै लाया जानो दिनै जों बहाबा थांब्लानो बोरैबा गिनायबो मोनलाय लाङो। बेहाय थानोबो एसे प्रब्लेम अब्लाबो नोंखौ हगार हरनो बाथारदों आं दानो। मा जागोन जुदि नों नोंनि आसलि बिमा बिफाजों लोगो मोनफ्लांबायोबा नोंनि फेमिलियाबोथ' बेहायनो दङनो जेन'बा बिमा बिफाखौथ' आं मोनथिला बिबै दं होननाय खोनादोंमोन ना। नङा बेबायदि जानो होनो हाया आङो आरोथ' बोरैबा गावनि आंगोखौ लोगो मोनफ्लांनानै बिसोरजों थांनो गोसो जायोब्ला गिनाय मोनसैहाय आङो। बेसेबां आलो आलोयै देरबोबाय नों जोंनावदो आरो नों गुबुननि जानोनो हाखाला आबौ सना। दाथ' नोंनि लाइफआव मानिथो खमि दङ ओरैनो गोसोबायदि थानो हायोना नोङो गासिबो आजादि ना फैसा थाखानि खमि ना गाननाय जोमनाय जानाय लोंनाय जेनिबोथ' खमि गैया। थेवबो बै मोनसेखौल' गिनाय मोनसैयो आङो जे गावनि आंगोखौ माब्लाबाबो दा लोगो मोनथों आंनि आबौ गोरबोआ। जोंनिफ्राय बांसिन रावबो अननो हाखाया नोंखौ। जानांगौलै हनै मैना ओंखारथ'। माथो सोरगिदिं जरा नुदों मालायबा मालाय हनै बेसे मोजांलै गाव गावनि पार्टनारजों। ओंहाय मा जाबावनो जोंहासो बिदि खाफालालाय बहा। ओमफ्रायथ' थुनथुलि नोंनाबो एबार माने हारसिंसो आरो रावबो गैया। दाद आसोलबा बिदि जाया नामा थुनथुलिना बिदि जाया आंबो थांगोन र' नोंसोरलाय आरो मा फात्ता थुनथुलिखौ हो? एक से एक बारखौ आंनि थाखाय सरप्राइज प्लेन बानायगासिनो आंसो थाङाखै। जों बहाथो हानो जोंफ्रालाय आं गासैखौबो खोन्थाजोबाब्रा आंना डाइरेक्टसो ना आरोथ' शेयार खालामजोब्बा माथो सरप्राइज जानोब्रा आं दायो जेला पस्ट होगोन ना फट' होगोन आपल'ड अब्ला नोंसोर मोनथिखागोन। बेखायनो नोंसोरबो दायो नायबानो जाबाय। जागोन दे नोंजों हाखाया जोंफ्रा। आयो ओमफ्राय थुनथुलि बहा थांगोनलै मालायसो। थांनायाथ' गोबाङावनो थांगोन आङो मिथिदो। ओमफ्राय समासो आंनाव खमबाव मिथिबायना बेयाव थांलाय थांनांगौ। ओमफ्रायथ' दा बैथिंनो थांसै मोनसे जायगायाव थाबाय थायो ना माथो। औ दे ओमफ्राय ना दायो जोंहा गस्ला गाननानैबो थांगोन दे बेरायनो। औब्रा थाङा जाबाय मोनसेजोंनो बेरायो होमबा दा दख'नाजों बेरायलायबाय एबार नेक्स्टआव ड्रेसजों बेरायनोसै। माने खेबसे ट्रेडिसनेलजों आरो खेबसे मडार्न लुकजों ब्रा। नुलाय थुनथुलिनि ओमफ्राय बिसोरलाय मा हो गावसोरनावल' दं बायदि आंनाबो दंब्रा। आंबो देखायफिनगोन ना दा मालायफोरखौ नायथ'नोसै आरो। बा जरायानो जेरैथिंबो माथो मोनसेबो खालि गैया। औहाय ओमफ्राय आं दा सोर सासेजों थांनि र'
जायनो बेस्ट बेजों थांगोन र' आङो जानाय नङालै जानाय नङा जाय माने बिराद मोजांसिन सरप्राइज होगोन ना बेजोंनो थांगोन ओमफ्रायथ' दिनै आंखौ मोनखाया ओरै बेरायगोन आइयाबो आंखौ थाब लिंहरदोंथ' थांथारा माथो आङो बिसोरखौ नुनानै थामाम गोसोफ्राबो उरां फारां जादों र' आंनाबो दालाय थिंथेले बायदि मेथाइसो जाहैग्रोनोसै ओइ न'नि जानायल' बेना अबेनि फुक्कार बियो र' बेना जानायासो सिगांखालै फाग्लिना ओमफ्राय दिनै र' हेन्डसाम सेंग्राफ्रा बहा थाखुमाजोबखो दे दा नुजागोन र' थिंथेले गावसोरनो फैखायोना ओमफ्रायथ' आंहा मालाय खम दङ नामा मेरला दङ बे खनसे नों होननाय मिरालाय बेजों रायलायला आरो नोङो बे जाम्बाजों रायलायो नामा जाम्बि मालाबानो रायलायनायखौ बन्द' खालामबाय आं आया बेखौनो आं दंसो नंबावदोंमोन दाबो बेस्राखौलाय मानो ब्रेकआप होखो नोङो बे सासेजों थाबाय थायो नामा ओमफ्रायथ' लाब गैया जाम्बिलाय ना फैसा दं ना थाखा दं बेनाव जेबो गैया जाम्बा साइसखा ओमफ्राय अबेबा रेस्टुरेन्ट मोजाङावनो लांनो हागौ आंखौ बिदिसोमोन बियो होमबालाय नोंलाय मानोथो बेखौ येस बुङामोन दे मानोना आंहा बेखौ मोनसे साबाक सिखायनांगौ दङमोन दा बेखायनो ओमफ्राय दा आंना बदलाया फुरा जाबाय थेवबोथ' हले मानसिया एसे हेन्डसोममोनब्रा बियो हेन्डसोमजोंलाय मा खोथासै आंनालाय हेन्डसोम जाबानो जे बिनि अननायनि लैथोआव आं गबोगोन बे नङा नोंना मालाय मेरला दंखायोलै ने आं एभेलेबेल बे सासेनि थाखाय आं थोरैना फाग्लि जागोन आं मा खालामबावनो बै आबैमोननाव आं थांनो माने जोबोद सुइट लेंहरखादोंना आंखौ स' बेफोरबायदि फेमिलियाव आं थांनो मोजां मोनो नाथाय थांगोन थाङा बेखौथ' आं क्लियार बुंहराखै बाट थांगोन आं खेबसे वेल मम डेडाबो फैबावगौसो जारलासो जागोनलै बिसोर फैबाथ' आंखौथ' फुरा न'आव थांनो फर्स खालामखासिगोन नाथाय बेनिफ्रायबोथ' आङो आंनि फरायनायफोरखौबो कमप्लिट खालामनो हायोमोन दा मानोबा गोसोआनो जायासै आंखौ माने थांफिननो हजोंहाय मानोथो दिल्लीयाव थायोब्रा मम डेड बेहायनोथ' मोजां मोनना आबैमोनजों बेसेबां बिउटिफुल गामिखा दिनैथ' आरो फुजाना दसे बायहेरायाव थांनांगौ आं सासे लोगोखौ लिंहरदोंमोन आरो मानोबा गावसिना प्रसाद जानो ना मानोथाय थांना फैनोसै र' जेब्लानिफ्राय आंखौ मिन्थिदों फन खालामगासिनो आंनावबो बिसिनाबो न'आ अबेबा खाथियावनो थांना फैनोसै र' नाथाय हलेबा आं बै सिख्लाखौसो खेबसे लोगो मोननो गोसो जादोंमोनलै गामिखौथ' मिथिखाबाय दा बिथिंजाय थांबा लोगो मोनगोन ना मोनाबा मा मुंथाय बिराद किउट मोनदोंलै आङो लाइक लोगो मोनदावनो गोसोफ्रानो बोरैबा मोनखायो बेखौ लोगो मोनबा र' दे आरो माब्लाबा नङा माब्लाबाथ' लोगो मोनफिनखागोन ना फ्रेन्डशिप खालामखागोन आं नोंजों आबैखौथ' बुंखाबाय आङो बायहेरायाव दसे ओंखारलांगोन दसे थानानै थांसै आबौ गोरबो आबौ सना बिदिबा जोंनि गामियाव फैनानै माबोरै मोनखो नोङो जोंनाव फैनानै स' बिउटिफुल आबौ नोंसिनि गामिया गोसोथ' जायो लाइक आं बेयावनो थाबाय थानो बाट माइ मम डेड बिसोर आंखौ थानोनो होनाय नङा दाबो आं बेयाव दं होननाय लोगो लोगो फैनोसै ना बिसोरो डोन्ट वरी आबौ जों दङ ना अके आबौ ओमफ्राय जास्ट दसे थानानै आं ओंखारलांनोसै माने एसे सासे लोगोबो लेंहरदों नालाय बेहायनो अके इन्जय या आबौ आरोथ' दिनै फुजाबो बहाबा दसे बेरायहैबानो जाबाय दे आबौ नोमा नोमफाया फैबाय थाथोंसै माथो या दे होमबा ना आबौ आं दसे थांना फैनि दे होमबालाय ओमफ्रायथ' नोमबैया मा बानायनानै जाहोखो बुंनोनो नांला आबौ हिसाबानो गैखाया दा मादि बिहरगासिनो ना आरोथ' गावसो मोनथिसिगौ एकदम स्पेसियेल बानायथारोनो मालाय नों थासान्दि बेहाय देलै आबौ खालामनो गोसोबायदि अब्लाना आबैयाबो खुसि ओमफ्रायथ' आंबो खुसि दे बिदिबालाय थाथ' अके नोंसोरबो आंखौ बिराद अनखायोलै लाइफआवनो जेनिबो खमिखौनो जानो होखाया आंखौ नाथाय थेवबो मानोबा गोसोआ बोरैबा मोनबाय थायोथाय मानो आइ डन्ट नो थांसैलां दसे बेरायनोसै आन्टिमोननाव र' एसे उनाव थांनोसै गोरबो फैबाय जेला एसे बेरायथ'लांनांगोन दा जेब्लासिम आंनि गोसोआ माने गोजोना आरोना बेरायबायानो थागोन आङो आरोथ'लाय आंहालाय मानि टेनसन दे हाथरखि नों बुंबाय थाबाय नालाय बेखायनो दिनै नोंजों फैफाबाय आङो एसे मोजां लिंदों नों फैया मानो जानो थेंक इउ ओमफ्राय फैनायनि थाखाय इज हाय दे वेलकाम आरो दाथ' नायनाय हाथरखि उइस बिबानो फुरा जानायमोनबाथ' माने जेखौ बोर बियो बेखौनो मोननाय मोनबाथ' गोसोफ्रानो बेसेबा गोजोननाय मोनगौमोन ने ओमफ्रायथ' मा थिग जानोबो हागौ ना मेल गोसो गोथारै माने बोर बियोब्ला
नंगौना नाथायबा नों मा बिगोन ओमफ्रायो मन्दिराव फैनानै बिनि सायाव सोरनिबा थाखाय बोर बिगोन ना मा बिगोन देलाय खिन्थालाय आंनो आंनोथ' मा बोर बिनो जा दङना आंथ' नोंखौनो बिगोन एसे खोनाबायनोबो हागौलै हाथरखि ना फुजा समफोराव आफा इसोरफ्राबो फैयो खोमा ना बेखायनो मोजां गोसो होना बिदे आरो जुदि आंथ' नोंखौनो बियो अब्ला मा आं मोनगोन ना ओइ हाथरखि बुंदो मा बोर बिगोन नोङो खिन्थादोब्रा आइया ओइ मा जाखो ओइ हाथरखि हा मा ओमफ्राय थांला आरो सिङाव बेयावनो थाबाय थानोसै गेटआव दा ओमफ्राय समासो बारग'गोन ना मा सानहाबबाय थाखो बेयावनो नङा जेबो थांनोसै आरोथ' बोरखौथ' खिन्थाथ'नो हानाय नंला आङो इस्राम बोरखौबो खिन्थाबावला आंनो नायनाय बेस्ट फ्रेन्डनो बिदि जाबाय दे होमबालाय जाम्बायाबोथ' मिन्थिया आंदि गावखौनो बिगोन गावनि थाखायनो बोर बिगोन दे जेबो नङा नों मिन्थियाबाबो बे जागोन आंनि गोसोनि आरो आफा इसोरनि गेजेरनि खोथा एलै थांदो मावजि दा लेट जागोन ना आं नोंखौ बेयाव नेथ'नोसै ओमफ्राय नों थांना फैदो नै नों मानो बेयाव थानो थ'दो नोंबो सिङाव हाथरखि दे नों थांदो आं बेयावनो थाथ'नोसैलै मानो जमा फैदों जमा हैजागौमोन ना फुजा जेबो नङा दे आं बेयावनो थाथ'नोसै ना दे दा थांफिनाबो ज' थांगोन दे नों थाथ' बेयावनो एलै योखि आं नेबाय थागोन ना बेयावनो हा बिनिफ्रायथ' मन्दिराव फैनायखाय एसे फिलिंफ्रानो आलदाबो फैलायो ने औ मेहेर माने गोसोखौबो स्रां मोनलायलाङोना दे दा नों फैयोबा दसे फैदे सिङाव हामा नङाबा जागोन दे जागोन आं बांद्राय फिराव थानो हायाना दा दसे थानानै फैगोन दे आङो आफा इसोरनि मन्दिराव फैनानै आंबो खुलुमबा जायो नालाय दा फैगोन दे आङो र' दे अके दे होमबालाय जोंथ' नै सफैबायानो औ ओमफ्रायथ' आङो कल खालामखाबायमोन बाबानोबो अब्लाथ' जाबायना जोंबो सहैखासिगोन दसे थानानै या आफ्टर लं टाइम दिनै फैनानै बोरैबा मोनलायदों आंखौ गामियाव थांनो है मानो बोरैबा मोननांगौ जाखो थांगोन आरो नोंलाय आंनि न'आवसो थांनो नागिरदों दा अब्लाबो मानोना नोंथ' मिन्थिखायो आं बेवहाय फैदों खालि आंनि बाबानि थाखायल' बाबा गोरबोनि थाखाय दे जाबाय आरोथ' आइयाबो लिंहरबायानो थाखायो दा एसे मोजाङै रायलायबानो जाबाय आइ आफामोनजोंबो अके दे जागोन बिसोरबो बिदि दा मोनथों जे जों खालि गोरबोनि थाखायल' फैदों औ आइ आन्दारस्टेन्ड आं बुजिखाबाय गारियाबो ड्राइभारा फन खालामखाबाय आङो सफैखाबायनो थुदोल' नाथाय आङो बिनिफ्राय गोख्रैनो लांफिननांगोन गोरबो बाबाखौ गोबाव समनि उनाव फैमारदों दे माने फुराना गोसोखांथिफ्रा जाखांलायदों बोरैबा जेराव फैब्लानो दासिमबो आं सोरखौबा गोसोखाङो इमि जायखौ आं बावनोनो हायालै दासिमबो मोनथिगौ बिहाबो दा संसार दंसै थेवबो खेबसे लोगो हमगोन आङो थांनायनि सिगां आरोथ' जानो हागौ बेबोथ' खुसियैनो दं खोमा लाइफआव ओमफ्रायथ' गथ'फ्राबो देरबायानो दां मालाय मा सानाबाय थाखो साना जेबो नङा दे थ'दो फुराना गोसोखांदों मारैबा रियेलि दे उनाव न'आव थांबोला गोसोखांसिनबानो जाबाय आरोबाव नंगौना दे आं नोंनो फुरा गामिखौनो देखायनोसै एबार अके ओमफ्राय बेयावनो रायलायबाय थानोसै ना थांसै थुदो औ बेहाय बारा गोबाव दोनजानाय नङा गोरबोखौ बेहाय फैबानो बोरैबा गिनाय मोनजोबो आङो आफाया बुंखादोंमोन गोरबोनि असे फेमिलिया बेवहायनो दं होननानै आरो आं मालाबाबो लोगो मोनहोआ गोरबोखौ बिनि असे फेमिलिजों औ हेल' डेड जों सफैबाय नै एयारपर्टआव दङ ओमफ्राय दा दसे थानानै थांगासिनो औ बेखौ जेबो टेनसन लानाङा जों दंना माबा मोनसे जागोन दे आरो फैदोंलै आफा फैदों नोंहामजोआबो दङ नै जागोन जेबो उसुबिदा जायाखै औ दे ओमफ्राय बाबायालाय ए दे बुंबानो जाबाय जोंबो फैगासिनो होननानै नंगौ दहाय बिमायाबो फन हरदोंमोननो औ माथो दङ लांगोन दे माबा मोनसे लांसै औ दे आफाजों फैगासिनो र' दानो मोनहैगोन नेनानै दंखायोनो सहैनांसिगौल' जोङो नंगौना दे होमबालाय आफा दोनथ'नोसै दा मोनहैबा रायलायनोसै आरो फनावलाय मा रायलायबाय थाबावनो औ दे जागोन आयौ माबा बे मेहेराबो ना एसे मोजां बुंबाय आं दा फैनायावबो ज' फैगोन होननानै गैया नाथाय थांबायसोनो माबा खामानि ओंखारदों होननानै दसेथ' नेथ'नो हायोमोन ना थांनायाव एसे मोजां थांबाय नङाबालाय जि मोजां मोनलायदोंमोन आङो बेजों आंजों मन्दिरावबो फैदों मानोना नों आंनि खाथियाव थाब्लानो बेसे मोजां मोनखायो आङो नों मिथिगौ ना अबावलाय मिथिनो आरो नोंलाय अब्लाबो जेबो नङा दे थेवबो आंजों दसे सम लाबोथ' फैदोंमोन
बेनो आंनि थाखाय थोजासे आयु ओमफ्राय नोंजों फैनायनि चक्करावनो आं आंनि लोगोजोंबो फैगुलायाखैमोन दा ह गाननानै थांजाबायसो माबा जारलासो जागोनहाय दिनै मेहेरबायदि लोगोरि थाब्लाथ' जिउआव मा नांगौ दिनै आंनो आरोथ' खाफालावथ' मा लिरनाय दं मिथिया जायखिया आङो आफा इसोरनावबो मेहेर नोंखौ बिदोंमोन मोननांगौबा मोनगोन मोनाबाथ' खाफालावनो गैखाया होनना सानना लागोन आङो बुद्धु ओमफ्राय एसेथ' बुजिनांगौ आं जे बेसेबा मोजां मोनो गावखौ माला बुजिगोनथाय नेना दंगासिनो आङो उफ बोथोराबो दसे ओंखारबानो माथो बिराद गरम मोनग्रा जाबायलै बोथोरानो दसेनो सोलायबायना माथो बुंबावनो आरो बोथोरनि खोथाखौलाय मालाय गावबा गाव बोथोर सफैबाय आरो थांनांगौआ थांबाय बे निखिलाबो ना बिराद गोबाव लाखिबायलै आंखौ आं दहायनो फैनो बुंबाय गैया गावसिनाव थाजाबावनो लुबैबावदोंसोमोन मालाबा थागोन दे आरो दिनैथ' नंखाया ओरैनो न'आवथ' आबैया थाबफै बुंबाय थाखादोंमोन आरो मम डेड फैयो माबा बारबो जि बारसोदों अखायाबो हालानो एखनबाथ' दोमैलु जाखायो हागोन बायदि गैया आंहा हाबा हामगौ सानो एसे आरोना रानस्रावस्राव जानायफोरा ओमफ्रायथ' आरे अ माय गड बे सिख्लाखौ लोगो मोनमारबाय आङो बेथ' बैनोना आंजों नांलायबाय थाग्राया अ थेंक गड लोगो मोनबा हामगौ सानखादोंमोन माथो आङो बेनिफ्रायथ' नांलायबाबो जिबाबो फंनैसोथ' रायलायखागोन ना हाय हा आयु बे माबा एटिट्युड बारायासो माथो हेल' बहाबा थांनो ओंखारदों ना अबेनिफ्रायबा फैदों गिबियावनोथ' नोंनो मानो खिन्थानो आङो आरे यार खिन्थानायनि मा जानो दे मा जानो जिबाबो आं नोंनो खिन्थाया आं अबेनिफ्रायबा फैदों ना थांदों मानो बुंनो इस्राम नों सिदा खोथा रायलायनो रोङा आरोखि एकदम गिदिं गिदा खेबसे सोंनायखौ खिन्थाबानोथ' जोब्बाय नङाबा फैदो ससे आं दोनलांसै एकदम सिरि थादो नोंनाव आं हेल्प बिदों ए काम अन मोनसेथ' नों आंखौ बेयाव थाना एदावदों ना मालै हो एदावदों नोङो आइया एदावनाय लिस्टआवसो दोनहैबाय माथो नोङो थोद खेबसे मा मोजां माथो होनायाबो एदावनायसो जाबाय औ ओमफ्रायथ' सिनिया गारा गावा रायदावबाय थायो सिनायनो थाखायथ' रायदावबायब्रा माथो जानोना फंसे हेलौ हाय होननायालाय हे नोंजों रायलायनो बादों आं ओमफ्राय नों मानो लोगो मोनलायखो आरो लोगो मोननो बानायखायनोथ' लोगो मोनबाय थायो ना मा होनो हो आरोथ' लोगो नोंथांमोन आंनि सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय बावनाङा दे लोगोसे आरो जायफोर मोजां मोनो आरोना बिनि सायाव माने साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय गोबाव समनि उनाव नुजाफैदोंब्लाबो जोंबो नोंसोरखौ बावाखै दे सनामोन जायखिया फैबाय दिनै अब्ला नोंथांमोना नायना माबोरै मोनदों खिन्थाहरबानो जाबाय गोबावजोंबाबो आरोना सनामोन गाज्रि मोननाङा दे अथिमोन आरो नोंथांमोना फोरमायहरदो बिदिब्ला माबोरै मोनखो जोंखौ दिनै लोगो मोननानै आरो दे सनामोन कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइबखौ खालामना होथार दे जायफोर खालामाखैब्ला गोदानै नायफैदोंब्ला आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला जोंनि भिडिअखौ होमबा बयनिसिमबो मेहेरनिफ्राय गुड नाइट लाभ इउ अल दिनै थाथ'नोसैलाय फैफिनसिगोनलाय नेक्स्टजों आरोना